Hello morning maybe good morning लोगोफोर आङो दा बेरेफुंजानि बडि खालामनो नागिरदों नैबावनो आरो माखासे बडि खालामसै माखासे बारसै एग्जामफोर होलाबायसै नैबेफोरनिफ्राय मा होजागोन एसे बारलाबायसै एसे लामायावबाबो अन्थाइसो बुस्थुआ होमबाबो बारलाबायसै नामा बेखौ दिखोगोन आं नैबावहाय 40 केजि दं आरो बेखौ दिखोगोन आं होमबा दा नोंथांमोना नायबानो जाबाय आङो मोननै मोनथामसो नोंथांमोननि सिगाङाव एग्जाम आरो सिनायखायो दाब्ला बिथांखौ खेबहोनाय जागोन नोंथांमोना नायबानो जाबायना नों खेबबानो जाबाय फंबाय खोन्था खेबबानो जाबाय Ini atas sini. Ayo. Atasnya. Baik. Yes nih guys, konsinyawnya 360 hoनाव लावथिया बायबाय नै लावथिया बुरैखाबायमोन नै सेस 360 होनायाव लावथिया बायबाय मा जाबावनांगौसै बोरै गिदिंबावनांगौ बेलाय बोरैबा सिगनो गोनां बारा बिदिजों ओमफ्राय हिटआथ' हिट जादोंमोन ना सरा ओमफ्राय जोंना नैबे दाब्ला फंबायनिसिम बिराद रोजा रोजा साबायखर मानो होनबा दाब्लाया आंनो बिदि केमेरामेन खेबना होनायनि थाखाय दाबानिसिम दाबानि खेबफिन दे र' खेबदो जानो जानाय बन्द' खालामसै बन्द' खालामना जाबाय ना जाबाय दा जायासै उनलाय जाबाय मा जाखो जायासै हो अनखौनो खालामाखै ओमफ्राय अनखौनो खालामनो रोङाखै मानो सोर बोरो ओइ माबासो जादों जय श्रीराम हनुमान जोंनि बर' हारिनि 5 6 7 8 9 10 Look for you. 6